बाक्सा जिल्लानि बागानफारियाव कन्स्टिट्युएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 खौ जागायबाय। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनाय थांखिजों प्रमद बर'नि दैदेननायजों आथिखालाव बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बड'लेण्ड CEM काप 2025 नि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो BCDC थाखोनि जोलुर बादायलायनाया जोबनायनि उनाव दायो बियाब एबा कन्स्टिट्युएन्सि थाखोनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो। दिनै बाक्सा जिल्लानि 25 नं बागानफारा बियाब कन्स्टिट्युएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 जोलुर बादायलायनायखौ BTC हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बेखेवनानै होयो। आथिखालाव प्रमद बर'नि फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावनायनि थाखाय बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा मोनगासिनो दं बड'फा UN ब्रह्म सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों बेनि मोजां फिथाइखौ मोननो हादों होनना बुंथिगिरि काथिराम बर'आ बुंथियो। जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव बिटिआरनि चिफ जानायनि उनाव गुबुन बिथिंखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि गुबुन बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बेनि जिखिनि मावथांखि बे मावथांखिखौ माने सुजुदोंमोन आरो बे मावथांखिखौ सुजुनायनि उनावनो मोनसेनि उनाव मोनसे बे मावथांखिखौ मावफुंनाय जादों। 2025 मायथाइनि बड'लेण्ड CEM काप बेवहाय खालि फुटबलखौ जोलुर बादायलायनायखौ बेवहाय थांखिनानै बे माने खेलाखौ बे गेलेनाय बादायलायनायखौ जागायनाय जादों। बेखौ दाखालि बावैयो नैबे जुन दाननिनो 14 जुननिफ्राय VCDC लेभेलाव बेनि जि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनाया जादोंमोन आरो दिनै 22 खालारनिफ्राय 22 जुन बे जुननि गेजेराव जोंनि जि बिटिआरआव जि BTC बियाबफोर दं बे BTC बियाबफोरनि जि गेलेनाय बे गेलेनाया जोबनांगौ आरो बै हिसाबैनो दिनै जों 25 नं बागानपारा BTC बियाब बे BTC बियाबाव जोंनियाव मोन 13 VCDCफोर दङ। बे मोन 13 VCDCआ 14 जुननिफ्राय 18 जुनसिम बेयो VCDC थाखोनि जि गेलेनाय बादायलायनाय बियो जोबना थांनायनि उनाव दिनै जोङो जागायदों आरो बेवहाय जागायनायनि जिखिनि माने जागायजेननाय बे जागायजेननाया नोंथांमोनाबो नुदों बेयाव जोबोद मोजाङै बेवहाय जागायनाय जादों आरो बिनि जि मोनसे जोबनाय बे जोबनायाबो मोजाङैनो जोबहैगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ। दा जों नुनो मोन्दों नैबे प्रमद बर' बिथाङा BTCनि चिफ जानायनि उनाव खालि गेलेमु आयदायावल' माने जौगाहोनो नागिरदों बेखौ नङा जे बेवहाय जिखिनि माने इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि डेभेलपमेन्ट बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि अनगायैबो जोङो नुनो मोन्दों सरकाराव फैग्रोमोना थुनलाइयारि फेस्टिभेल ना थुनलाइयारि माने मा होननानै बुंगोन थुनलाइयारि महत्सब ना थुनलाइयारि महत्सब बेनि उनाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेनि उनाव दुरान्ड काप खुंनाय बेनि उनाव एसियान ख'ख' चेम्पियनशिप खुंनाय बेबायदि माने रागाम बेनि अनगायैबो माने मा होननानै बुंदों नैबे जिखिनि हारिमु बे बिथिङाव जिखिनि खामानि मावनाय गासैबो बिथिंखौ लाजोबनानै बिटिआर ओनसोलखौ माबायदिहै बिटिआर ओनसोलनि सुबुं सम्पदखौ माबायदिहै जौगाहोनो हायो बिनि इन टटेल जि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि सायाव जोबोद मोजाङै हाबाफारिखौ सुजुनायनि उनाव बेखौ मावबाय थादों आरो जोङो नुनो मोन्दों जे बेनि जि मोनसे फिथाइखौ जोङो मोनबायबो नैबेखिनि समाव 4 बोसोर 6 दान प्रमद बर' बिथांनि सरकारनि जि 4 बोसोर 6 दान बे 6 दानाव जोङो माखासे मोजां फिथाइखौबो जोङो मोननो हादों। जेनेबा सोलोंथाइ बिथिङाव सुपार 50 बड'फा सुपार 50 बेनि गेजेरजों माखासे APSC माखासे UPSC माखासे इन्जिनियारिं आरो माखासे मेडिकेल साइन्स दा बेवहाय गोबांथार गथ'फोरा मेडिकेल साइन्सआव एडमिसन मोन्दों गोबांथार गथ'फोरा माने इन्जिनियारिं IITआव एडमिसन मोन्दों माखासे गथ'फोरा APSC एलाइट एग्जामाव पास खालामनो हादों ACS मोन्दों दा बेबायदिनो माखासे माने जिखिनि फिथाइ बे फिथाइखौ मोननायखौ जोङो नुनो मोन्दों। दा जोङो फोथायनो हायो नैबे 2025 मायथाइनि बड'लेण्ड CEM काप बे CEM कापनि गेजेरजोंबो जोंनि माखासे माने लाइमोनफोरखौ फैबाय थानाय लाइमोनफोर जोङो जोलुरनि बिथिङाव जों आवगायनानै लांनो हाया बेनि माने हाया होननायनि बाथ्रा थाया
बेखौबो जोङो आवगायनानै लांनो हागोन आरो गमामायैनो जों नैबे बिटिआर ओनसोलनि जिमानखिनि माने सुबुं अनजिमा जिमानखिनि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ जोङो मोनसे जौगा मोनसे इतिमध्य जोङो नुनो मोनदों दे दाखालि बावैयो हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारिनि जिखिनि फोरोंगिरिफोर थिसननाय बे फोरोंगिरिफोर थिसननाया जानानै थांबाय बेवहाय गोबांथार जायफोरा माने बिजाथिमोन बे बिजाथिफोरा माने ससियेल मिडिया माने ससियेल मिडिया सुबुं बिजोंनि गेजेरजों बायदिसिना माने मा होननानै बुंदों कमलसना बायदिसिना माने मा होननानै बुंदों क्रिटिसाइज बेबायदिखौ खालामनायखौ नुनो मोनदोंमोन नाथाय दाखालि बावैयो 1337 जि माने बिजाथिफोरखौ एपइन्टमेन्ट होखांनायनि उनाव खिन्थु बिदि जेबो माने दावराव जायाखै गोबाङानो सन्देह खालामदोंमोन बे प्रमद बर' बिथाङा माने एपइन्टमेन्टखौ होनो हानाय नङा माने बिटिसि सरकारा एपइन्टमेन्टखौ होनो हानाय नङा बिदि मोनसे माने गोनो गोथो गोबांथार बिजाथिनि गेजेराव बियो नुजाथिदोंमोन आरो गोबांथार सुबुङा बेखौ सन्देह खालामबाय थादोंमोन होनो हानाय नङा होननानै मैयायै नोंथांमोना नुदों जोंनि बाक्सानि मसलपुर माने कालचार कमप्लेक्सआव 211 सा जि माने फरेस्टआव खामानि मावबाय थानाय दङमोन बे फरेस्टआव खामानि मावबाय थानायनि जिखिनि केजुवेल जिखिनि साकरि बे साकरिखौ मैयायै माने बिथांमोननि जे एप्रुभेल लेटार बे एप्रुभेल लेटारखौ होनाय जादों आरो दाखालि बावैयो नुदों दे माने माखासे माने फोरोंगिरि थिसननायनि मोनसे हाबाफारि लाबावदों आरो बे फोरोंगिरि थिसननाया बेयो मा होननानै बुंदों बेबो एडभार्टाइजआ ओंखारबाय बेनि जि फोसावनाय बियो ओंखारबाय आरो गासै जिखिनि थामथि थाखोनिखौनो होन जायखौ थार्ड ग्रेड होननानै बुङो जायखौ फर्थ ग्रेड होननानै बुङो इन टटेल जेसेबांसि एपइन्टमेन्ट होनांगौ दोङो बियो जुलाइ दाननि गेजेराव फोजोबनो थाखाय बेखौ नाजादों आरो जुलाइ दाननि गेजेराव जुदि बियो जोबाबा बाय दा एन्ड अफ 5 आगस्ट बे गासैबो एपइन्टमेन्टनि जिखिनि प्रसेस बे प्रसेसा कमप्लिट जागोन दा नैबेखिनि जिखिनि माने जोंनि जिखिनि माने मा होननानै बुंदों बेरेखा हान्जानि बुंनाय बा बायदिसिना जायफोरा माने मा होननानै बुंदों बे इउटुबारफोरा जायफोरा बुंदों बे बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायनो नागिरदों दे बिथांमोना जाय बिजाथिया साकरि मोनदों बिथांमोननो सोंनानै नायहैथों बिथांमोना अपेन बाइट होथों दे बिदि जुदि मायोब्ला बहाबा जुदि दोङोब्ला बेखौ माने बेखौ बिदि जुदि मोनोब्ला बेनि सायाव जिखिनि बेबस्था बे बेबस्थाखौ लानाय जागोन दा आं बुंनो नागिरदों दे जोंनि 25 नं बागानपारा समस्तियाव 50निख्रुइबो बांसिन बिजाथिफोरा बेवहाय माने साकरि मोनदों आरो बेखौ जुदि बिथांमोना जुदि नायनो लुगैयोब्ला सोंनानै जुदि नायनो लुगैयोब्ला बिथांमोना सोंनानै नायथों बेवहाय माने मायबा घुस लानानै जुदि साकरि होदों नामा बेखौ बिथांमोना सोंनानै नायथों आरो अपेन माने बेबायदि माने मा होननानै बुंदों जे खौरां बिजोंनि सिगाङाव बिथांमोना बुंगोन आरो बिथांमोननो जोङो सोंनानै नायनो खावलायदों माने मा होननानै बुंदों माखासे बेरेखा हान्जा बा जिखिनि माने सामाजिक माने बिजोङाव जिखिनि बुंबाय थादों बिथांमोना बुंनांगौनि नामाव बुंगासिनो दङ नाथाय बेवहाय मोनसेबो माने मा होनना बुंदों मोनसेबो माने बेवहाय फोरमान गैया आरो मोनसेबो माने बेखौ फोरमान होनो हाया जितु जोङो जुन दाननि 2 जुननिफ्राय दाखालि जोङो 14 जुनहालागै जोंनि 40ता बियाब दोङो गासै बिटिआरआव 40ता बियाब दोङो बे 40ता बियाबाव माने पर्बतजरानिफ्राय लानानै माने रौतासिम माने मा होननानै बुंदों बेवहाय जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि जिखिनि माने दोलोनि जिखिनि माने दाथाय बे दोलोनि दाथाय बयनिख्रुइ गाहायसिन दाथायानो जादों इनफ्रास्ट्राक्चार बयनिख्रुइ गाहायसिनानो जादों बुथ कमिटि बे बुथ कमिटिफोरखौ लानानै मिटिं खालामदों जोंहा बेवहाय मोनसे टारगेट दोङो आरो बे टारगेटआव जिखिनि नुजाथिनाय बेयाव जिखिनि बाहागो लानाय बेयो 100 माने जोंनि मावथिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव जोङो नुनो मोनदों दे बेयाव गोबांथार जोंनि समस्तिफोराव जोंहा गोबांथार समस्तियाव जोंहा माने 3500 3200 3000 माने 700 बेबायदि जोंहा मा दोङो कर्मिफोर दोङो आरो बे कर्मिफोरनि जि मोनसे बे नुजाथिनाया माने माबेबा समस्तियाव जोंहा माने 99% थांदों आरो बियो 80% सिङाव बियो फैयाखै दा होमबा बेनो मोनसे फोरमान आरो नैबे 2 खालारनिफ्राय दल हिसाबै जिखिनि खामानि मावबाय थादों बे मोनसे सांग्रांथि लाबोदों आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे मानि थांनाय 4 बोसोर 6 दानाव गोबांथार सुबुंफोरनो बेवहाय माने मा होननानै बुंदों
माखासे मानि आसनिफोर होनाय जादों आरो बे आसनि मोनग्रा सुबुंफोरखौबो लानानै इतिमध्य समस्ति बे मिटिंफोरखौ खालामबाय थादों सरकारि भाबै दा जोङो अलरेडि 25 नं बागानपारा समस्तियाव जोङो माने मा खालामबाय दे जोङो सार्भे खालामनानै मोनबाय बेवहाय टटेल जिखिनि जोंनि सुबुं दङ टटेल सुबुं बे टटेल सुबुंनि 75 माने सुबुङा नैबे बागानपारा समस्तियाव बेनिफिटेड जादों दा बे हिसाबै जिखिनि आथिखालाव जिखिनि खामानि मावबाय थादों माबाया दोलोआ इउपिपिएल दोलोआ बे हिसाबै फैबाय थानाय 10 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिनि जिखिनि माने साखाफारा बे साखाफाराया जाबाय थादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो माने बयनिख्रुइ माने देरसिन गोहोगोरा दोलो जागोन आरो इउपिपिएल दोलोआनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो आरोबाव बे बिटिआर जि बिटिसि सरकार दागोन बेयो रोखा जानानै दंखायो।